फरायसा फरायसुलिया बे गोरोन्थि खामानिखौ मावबाय मालाबा एबसुआ इउपिपिएल खौ मदद खालामदों बिनि मिनिङा बे नङा जे इउपिपिएल माने एबसु एबसु माने इउपिपिएल दुलाराय बर' फरायसा आफादखौ थोंजोङै आसि थुनानै बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थोंजोङै लोब्बा दङ होननानै जोङो बुंनाय नुनो मोनदों। खोथाया जाहैबाय स्पष्ट जे हारिनि खैफोदनि समाव हारिनि अलखदनि समाव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ मा जागोन आरो रिपर्ट फैखांनायनि उनाव दिनै जोङो मा नुखो बेखौ लानानै गोबां स्तराव नट अनलि क'क्राझार धेमाजि लखिमपुर दुधनৈ उदालगुरि पिसफुलि किन्तु बे खालि बिथांमोना जयेन्टलि हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारि लानायाव बे दुखुनांथाव जाथाया जानानै थांबाय। जोंखौ दिनै दाय होनाय नुदों। बिटिसिनि चिफ बिथाङा जोंखौ दाय होदों जे बे घटनायाव एबसुआ जड़ित दङ। एबसुनि थाखायनो जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बे हाबाफारिया लानाय हाबाफारि नङामोन किन्तु एबसुआ गावनि लेभेलाव आन्दलनखौ खालामबाय थादों। नाथाय फरायसा फरायसुलिनि जि इमोशन आरो जि सेन्टिमेन्ट जोंनि कलेज इउनिभार्सिटियाव एबसुनि इउनिट कमिटि दङ आरो कलेज इउनियन बडि इउनिभार्सिटि इउनियन बडि दङ। बेयाव बर'जों लोगोसे राभा फरायसा आफाद गार' फरायसा आफादबो दङ आरो गासै ट्राइबेल फरायसा आफादानो ट्राइबेल स्टुडेन्टनि मुभमेन्ट हिसाबैसो प्रटेस्ट हिसाबैसो बिसोर अर्गानाइज खालामदों। जोङो बिथांमोननियाव दाय होनो नागिराखै। बे भायलेन्स जानाया गाज्रि जादों बेखौ खालामनाङा किन्तु बे जोंनि इउनिट कमिटिफ्रा आनसलिक अफिसनिफ्राय थांनाय सप्ता खनसे 10 दिननि सिगांनिफ्रायनो प्लेकार्ड फ्लेग बेनार लानानै बिसोरो बुंदों जे जोंबो प्रटेस्ट खालामगोन गावबा गाव आनसलिकआव माने कलेजाव गावबा गाव इउनिट माने जि कमिटि इउनिभार्सिटि दङ आरो इउनियन बडि दङ गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसा आफादजों जोंबो प्रटेस्ट खालामगोन। जोंनो फ्लेग नांगौ, जोंनो पस्टार नांगौ, जोंनो प्लेकार्ड नांगौ। दा बिथांमोना लानानै फैदों आरो डेफिनेटलि बिथांमोना रेलियाव एबसुनि फ्लेगखौ लादों, इन्डियान फ्लेगबो लादों, राभा फरायसा आफादनि फ्लेगबो लादों। ट्राइबेल फरायसा हिसाबैसो बिथांमोना प्रटेस्ट खालामदों। दा बेखौ जुदि बे घटनाजों एबसुखौ जड़ित खालामनानै राजनीतिक कालार लाबोनो नागिरनाया बियो थारैनो बिराद दुखुनांथाव आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो खावलायदों जे राजखान्थि खालामनायनि बियो सम नङा आरो बे घटनाखौ राजनीतिक कालार होनायनि बियो सम नङा। बे इन्स्टिटिउसना बिटिसि सेक्रेटारियेटआ शहीदनि बिनिमयाव मोननाय 5000 मुंख्लंनि शहीदनि बिनिमयाव थैनि बिनिमयाव जों दिनै बिएसि एकर्ड बड'फानि बड'लेण्ड आन्दलनजों जोङो बिएसि एकर्ड मोनबाय, बिएलटि आन्दलनजों बिटिसि एकर्ड मोनबाय, एनडिबि आन्दलन एबसु आन्दलनजों बड' एकर्ड बिटिआर एकर्ड जों मोनबाय आरो बे जोंनि संग्रामनि अस्तित्वनि संग्रामजों लुजानाय बानायजानाय मोनसे अनुस्थान आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि अस्तित्वनि खोथाया बे बिटिसि सेक्रेटारियेटनि गेजेरजों सावरायजायो, सावरायजानांगौ आरो 36 लाख माने 35 लाख बिटिआरआव थानाय गासै जाति जनगोष्ठी 26टा जनगोष्ठीनि खोथा बाथ्रायाबो रायलायजानांगोन। बेयाव बयहाबो गावबा गावनि अधिकार मोननायनि खोथा दङ किन्तु अस्तित्वनि आन्दलनखौ खालामदोंमोन सोर? बर' हारिया, बर' रायजो राजाया, बर' दल संगठना आरो बे अस्तित्वनि संग्रामाव जोङो बेखौ दिनै मोनबाय। दा बेखौ माने आबेगाव जोंनि फरायसा फरायसुलिया बे गोरोन्थि खामानिखौ मावबाय। बे स्पन्टेनियास मोनसे रेलिमोन आरो बेयाव रावनिबो इनस्टिगेसन रावनिबो इनजेक्ट गैया। बेखौ लानानै दिनै राजनीतिक महलाव जि कालार फुननो नागिरदों बे थारैनो दुर्भाग्यजनक दुखुनांथाव आरो बे खोथाखौ जोङो स्पष्टयै बुङो एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो। आङो बेखौ प्रत्याबान खालामदों, चेलेन्ज खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि जों एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रा।